गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम गिबि गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय दिनैनि भिडिअआ मा जागोन। स' लोगोफोर 26th बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ जोंहा गाबोन जानो थांगासिनो, ओंखायनो बिनिनो मुंख्लंफोरनि थाखाय मोनसे मेथाइ प्रेक्टिस खालामगासिनो दङ बिथिंहाय नै जोंहा बिथिं माने प्रेक्टिससो सोलिगासिनो आरोना बर्थमान दायो नै बिथिं दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कालचार सेक्रेटारि दङ बिथां, नै बिथिंहाय सिंगार दङ जोंहा फेमास सिंगार जाखांफुनाय सिंगार दङ बिथिं नै गिटार दामगिरि बिथाङाबो जाखांफुनाय आरो लोगोसे सिफुंनि राजा होनना बुङोब्ला नै बिथाङा फंबायाबो जाखांफुनाय। दायो बेवहाय जोङो बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापनि थाखाय जाय मुंख्लंफोरनि थाखाय बिबार बावनायनि प्रेक्टिस सं दायो बिथिंहाय सोलोंगासिनो दङ। नोंथांमोना एसे खोनासंनो हागोन, स' नोंथांमोना नायलांबाय था बिदिब्ला। नै दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कालचार सेक्रेटारि बिथां दङ, बिथाङा बै मेथाइनि बागै फंनैसो बाथ्रा बुंगोन। स' दायो फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। जोंहा प्रेक्टिसा मैयानो जोब्बाय, जों दायो ओरैनो थुलमुल प्रेक्टिस खालामदों जोंनि लोगोफोरखौ लानानै। मेथाइआ जाबाय मुंख्लंनि बिबार बावनायनि, बेखौ जोंहा फेमास बर' सिंगार कपिल सरगयारि आदा बिथाङा कपिल सरगयारि आरो कपिल सरगयारि आदाया गाइड खालामदों बेखौ खनगोन जों दायो। बेनि उनाव आरो नेक्स्ट आंनिबो दङ दोंसे, बेयो आलारि बाथि सावनायनि थाखाय मोनाबिलि समाव बेखौ खनगोन, बेनि थाखायबो प्रेक्टिस खालामदों। नोंथांमोननो ससे ससे दिन्थिनानै होगोन, स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दे बिदिब्ला जोङो दायो मेथाइसिम थांदोनि। रेडि ना गासिबो? रेडि ना? दे रेडि। नै दायो बे समाव मेथाइखौ रोजाबसिगोन। बुरिया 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 बिथां कालचार सेक्रेटारि सन्जित बर' लिरनाय मेथाइखौ दायो बे समावहाय ससे रोजाबनानै दिन्थिगोन नोंथांमोननिसिम। दायो नोंथांमोना खोनासङो जेन बेयो प्रेक्टिस दे प्रेक्टिससो दे। Hallelujah.
होनानै बिथांमोना जोंनि नोंथांमोननि गेजेराव दायो प्रेक्टिस मेथाइखौ नोंथांमोननि गेजेराव रोजाबनानै दिन्थिबाय आसा खालामो नोंथांमोना गाबोन बयबो लोब लोब फैनानै जोंनि बड'लेण्ड गेलेम्स गाबोन टुर्नामेन्टनि गेम्सखौ नोंथांमोना नायफैयो जेन आरो भिडिअखौबो आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गाबोन जुदि नोंथांमोनखौ गोदान भिडिअ लानानै लोगो मोनफिनगोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय